आंसो गाखोनो मोनदों साइकेल क्लिं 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 माने जा साइकेला ड्राइभारा रोङा आरोना नारनो सालायनो रोङा नारनोल' रोङो ओंखायनो आं गाखोग्रा आरोना माबा 10 थाखा होनानै गाखोदों आङो हेलौ लोगोफोर माबोरै दङ आंनि लोगोफोर सनाफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय मा भिडिअ नायलांबाय थाबानो मिथिगोन मा होनो दाथ' बेलासि जाबाय नालाय ओंखायनो आङो मोनसे भिडिअ बानायनोसै होननानै सानबाय आरोना नोंथांमोना माने भिडिअ नायलांबाय थाबानो मिथिगोन भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिलांबाय थागोन खोन्थालांबाय थागोन थ'द' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर चलो नै बोथोराबो बेलासि नालाय ओंखाय बेलासि जानायखाय दुब्लियावहाय माने जोंहा हाग्रा फुदों नालाय माइयाव हाग्रा जानायखाय ओंखायनो मामाया सा लाना थां होननायखाय आङो सानबाय मा बेखौनो माने बानायनानै लानो थांसै फिथा बानायनानै होननानै सानबाय आरो नै आं जगार लाखाजोब्बाय बेखौ बानायलांसै थ'द' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ आङो स्टार्ट खालामसै चलो नै आरामसे लगायना लाबाय लगायखांबाय दानिया बेखौ एवनोसै सिनिनि बानायनोसै लोगोफोर हरबायानो सिनिनि माराफ्राय जादों दां धीरे धीरे सबसे बाजारलायलांबायहाय सोर सोरनि थाखाय मालपवाया फेभरेट लोगोफोर कमेन्ट खालामना खोन्थाहरदे आंनो आंबो जानो गोथाव मोनो बेलासि बेलासि अखा हानांगौ आरो ना होमबाना बांसिन मोजां मोनो आरो गाइखेर साजों टेस्टि नै जि मोजां गोदौदो गोथाव नुबायना लोगोफोर बिदिनो बानायना जानांगौ बेलासि बेलासि ओरैनो थास्लायस्लाय बिदिबा लोगोफोर आं बानायना लाग्रोनोसै बानायखांनायनि उनाव आं नोंसोरनो दिन्थिसिगोन ना मबाइल हमबाय थानो खस्थ' जायोना जोबसिगोन आरो आंना बानायनाया बिथिंजाय साजानगासिनो दङ जासिगोन आरोना बेखिनियानोसै नै गोलोमफ्रुजोब अबस्था गैला संनायनि महरफोरा जाबाय औ नै बानायखांबाय लोगोफोर दानिया लानो थांसै बिदिनो साहाखौबो रेडि खालामना लाखाबाय बेखौबो सोनानै लानोसै बबेबा मोनसे बासनावहाय हैनोसै एबार जोङो ओंखारनानै नै दारा टिरि फुदुंबाय आरिबाय दावगायलांगासिनो ओमफ्राय नायलाय आंना बाब्रिखौनो सिनलायलायनाङा लोगोफोर ओंखारखाबाय थायो बाब्रिना बारान्दा होनो ओमफ्राय नै ओंखारखाबाय थायो गरमफ्राव लोखोसोखो ओंखारखाबाय थायो आरोना हानायानो साइज ओमफ्राय बिथिंजाय सालाबाय रुवाथि बायदि नुदों नोंखौ रुवानि होनदो दुब्लियाव होग्रा रुवाथि थांबाय थानोसै जों बिदिबा मा ओइस हर मेथाइखौ लागोन आं रावबो सिनायैनि आरोना ब्लेकआव गोसोमाव थांबाय थानोसै बिदिबा गगोन दा मानोबा फाइनालि सफैबाय लोगोफोर नै दुब्लिया ग्रिन ग्रिन जाजोबथारबाय नै लामा जिङावनो नै गाबज्रिबाय थाबाय दा थाबानो थायोलै हाग्रा हग्राफोरनि खाथियाव सफैबाय साननांगोन फानो जालोंसै नेबार खौनो बुजियो हायो ओमफ्राय बिसोरो फिसा फिसा गोरोन्थि खालामोना थान लिरनानै आखरखौ दानला दानसि खालामबाय थायो बेयावनो आखरखौ माबायो दानफ्लेनाय
साहाखौ होखांबाय आरो जोंबो लोंनानै लाबाय लामायावहायसो लोंबाय जोङो माने बैयाव दुब्लियाव जनो बानायनो बानानै रनाया बिदि हामा दखाथ' लोगो पाका दोङो ना माबा कारेन्ट खुन्था माबा होना हिनजाव नायहैनायफोरा दाबो हिनजाव नायो नामा जि जाजोनखाय माहाबा मिटिं जानाय दां दानो आमफ्राय लादु सानैबो नायलाय आंखौ नाय बारान्दाखौ अखा हाबा हाबसुनो बिराद दोंखायो आंनिया बारान्दाया सिनलालायनालै आंनिया बारान्दायानो ओंखारजोबखायो आं ओरैबायदि बाखायो ओरै साफा थांजानो लुगैयो माने गोजौ होबाबो फाय थांस्राया ओरै फायफिनस्रायो गय जादो माने आं गय जायामोन ओमफ्राय गोदै जानानै खुगाखौ बोरैबा मोनदों आरोना ओमफ्राय गरे बोरैबा सोमदो आंनि मोखाङा इमान गुलुब जाबाय ने गुलुमुलु इमान गोदो जाबाय जाबायनोरे बिदि नङामोन माथो फिसासोमोन गुफुरबो जासिनबावबायसो आं जायनो खावलायानो इमान गोदो जाबाय आं मालै फिसा जाफिनगोन दा खावलाया स' लोगोफोर बिदिबा भिडिअ'आ बेखिनियानोसै टाटा बाय बाय गुड नाइट नै आयौ क्लिं क्लिं गाखोनो नुदों भिडिअ नङा भिडिअ आब्रे फुजायाव थांनो भिडिअ आब्रे भिडिअ थांनो नागिरदों फुजायाव भिडिअ थांनो नागिरदों बेलाय फुजायाव थांनो नागिरदोंनो आयौ आंसो गाखोनो मोनदों र' बिथिं लानो आं नै आंसो गाखोनो मोनदों साइकेल क्लिं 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 माने जोंहा साइकेला ड्राइभारा रोङा आरोना नारनो सालायनो रोङा नारनोल' रोङो ओंखायनो आं गाखोग्रा आरोना माबा 10 थाखा होनानै गाखोदों आङो फुजा नायनो थांनो नागिरदों लोखि फुजा थांगासिनो आरोना आयौ नारग्राखौ माय साबाय सेस जाखागोनलै आयदै खिबुआ साबायलै very interesting नुदों मोनानायखाय भिडिअखौ साफा नुदों गुफुर नुदों साफा साइज नुदों मोनानायखाय बाय बाय फुजा नायनो थांनो नागिरदों जोङो माने साइकेलजों फुजा गैयालै दालाय बहा फुजा फैगासिनोसोना फुजाया फुजाखौ नायनो जाय बिथिंनो थाङो बे लामाजों थाङो जोङो थाबाय